सिगांनो बयनिसिमबो खुलुमगोनाय थाबाय। आङो दिनै मोनसे भिडिअ लानो नागिरदों। बे भिडिअआ जाहैबाय एनडिएफबि एकर्डआव दिनै मोनसेल' संगठना लानानै एकर्ड जायाखै। बेयो जाहैबाय एनडिएफबि आरो इउपिपिअ आरो आबसु। दा दिनै एनडिएफबि फाउन्डार रन्जन दैमारि सारा 20 दिननि थाखाय सुटियाव फैदों। नाथाय सुटियाव फैनायनि गेजेरजोंबो दिनै आबसु होननानै बुङोब्ला जों मिथिगौ स्टुडेन्ट इउनियन आरो बर' हारिनि थाखाय बे मोनसे सिनस्रि होननानै जोङो मिथिगौ। नाथाय सिनस्रि आफादनिफ्रायबो दिनै बिथांखौ लोगो हमनायखौ नुनो मोनाखै। आरो दहायनि दिनाव आङो प्रग्राम लानायखौ नुदों। एक्स एनडिएफबि वेलफेयार आरो लोगोसे आबसु आरो लोगोसे इउपिपिअनि सोद्रोमाफोरखौ लानानै मोनसे मिल जुथुमदों होननानै 13 घन्टा होननानै आङो मानाव गेदेर दिपेन बर' सारनिफ्राय आं खोनादों। नाथाय दिनै सासे फाउन्डार सासे एकर्डगिरि बिथांखौ लोगो हमनो हायैनि उद्देश्यआ मा आरो बिनि आन्दोआव मा दङ आं बेखौसो बुंनो नागिरदों। मानो होननानै बुङोबा आबसुआबो जुदि एकर्ड लादोंमोनब्ला हयथ' निस्सय बिथांखौ लोगो हमगौमोन। आरो बेजों लोगोसे आबसुआबो जुदि दिनै पलिटिकेल लेभेलखौ लानानै इउपिपिएलजों सापर्ट गैयामोनब्ला बिथांखौ लोगो हमगौमोन होननानै आं सानो। जोंहा बुंनो हानाय मोन्थाय दङ, राइट्स दङ। दिनैसिम जोंनि केसआबो जोबाखै। जोङो धोन सम्पति फानै दिनैसिम जोङो थांबाय थानांनाय हिसाबै जोंहा बुंनो हानाय मोन्थाय दङ। दा बे हिसाबै दिनै बिटिआर सरकारा एनडिएफबिनि केस फोजोबनानै होआखै। एनडिएफबिखौ ओरैबायदि नासयदों। एनडिएफबिनि मोनसे मोजां थासारि मोनसे समायसाखौ लानानै मालाबा सल्भ खालामनानै होआखै। दा दिनै बेखायनो आसामनि डक्टर मन्त्रि सिएम हेमन्त बिश्व शर्मा साराबो बुंदों 4.5 बोसोर बिथांमोना सरकार सालायनो मोनबाय आरो मानि थाखाय हेल्थ नांबावगौ। हेल्थ होआ नङा होबाय। नाथाय मानि थाखाय बिथांमोननो हेल्थ नांबावगौ। माने बिथाङाबो सासे पलिटिकेल लेभेलनि आरो सासे बिराद गिदिर फरायनानै फैनाय मानसि। बिथाङा माखासे पइन्टखौ मिथिगौ। मानो नोंथांमोननो चान्स होसेयावबो नोंथांमोनहा गावसिनि रायजो राजाफोरखौ सनमान होनो रोङाबा, रायजो राजाफोरखौ बरायनो रोङाबा, उद्देश्य लानो रोङाब्ला नोंथांमोनहाथ' जिर' जागोन। सानफ्रामबो आंनि सायाव भरसा खालामबाय थाबाथ' जानाय नङा। मानो नोंथांमोननो जोङो आबसु हिसाबै चान्स होदों नङा होमबा। प्रमद बर'आथ' आबसुमोन नालाय। प्रमद बर'नो जोङो चान्स होदों। नाथाय दानि फैगोन समाव एनडिएफबिनि जेनाखि बेकग्राउन्डजों जोनोम जानाय बिथांमोनखौबो जों नायनांगोन। फाला बदल बियो फाला बदल नङा होमबा। हाजारखि मानसिफोरखौ सोरबा खौसे जाबाय जोङो एनडिएफबिया ओरैबायदि जाबाय, सोरबा दिरेन फैबाय, सोरबा उमुक फैबाय होननानै थगाय थसि लानानै फैफ्रानानै मेजरिटि देखायफ्लाबाबो बियो मालाबाबो जानाय नङा। मालाबाबो जाया बियो। मानो सोरबा फैदों सोरबाया थांदों। पलिटिकेलाव थांनो फैयो नङा होमबा। थांग्राया थांगोन, फैग्राया फैगोन। बेबादि नेमा थाखायो। बे हिसाबै बिथाङा सासे पलिटिसियान हिसाबै बा मानाव गेदेर डक्टर हेमन्त बिश्व शर्माया मिथिजोबखागौ। दा नोंसोर एक्टिं खालामबाबो जानाय नङा। मालाबाबो जाया बियो। मारैनि जागोन। नोंथांमोना रायजो राजाफोरखौ सनमान होनो रोङाखै। रायजो राजाफोरखौ थगायदों। रायजो राजाफोरखौ ओरैबायदि जाम्बा बाहायदों। नोंसिनि प्रग्रामावथ' एकथानि सिगां जायालै मालाबाबो। रायजो राजाफ्रा नोंथांमोननाव जयेन जादोंबाबो फैसा थाइसे बियाखै। आरो रायजो राजाफ्रा हाय प्रमद बर' होननानै दिनै नोंथांमोननो दान हरग्रासो रायजो राजाफोर। नाथाय नोंथांमोनहा नायसनदों नामा मालाबा? नोंथांमोनहा नायफेरदों नामा मालाबा? नाथाय बिथांमोनहा दिनै बुजिनो मोनबाय प्रमद बर'नि खुगा बिजौआव मा दङ, प्रमद बर'नि सालाय बिजौआव मा दङ, गोसो सिङाव मा दङ होननानै। दा बेखायनो प्रमद बर' सारा एबाराव जेनखागोन खाथां। बेखायनो बेहा सिमाङाव नुनानै दंखायो कलकाता अबेबा दिल्ली बेंगालरफोर बादियाव
बेहा हा बायखुमानानै दंखासै नाथाय गुबुना बहा थागोन मानाव गेदेर फेरेंगा साराबो धेमाजियाव दंखायो मालाय सिमन साखोरियाव हाया नङा होमबा बेहा बेयाव खारना थाहैगोन आरो मानाव गेदेर प्रमद बर' साराबो बिटिआरनि सिबाबो कलकाता दिल्ली बेंगलराव खारना थाहैसिगोन बाद बाखिफ्रा बर' बिमाफोरजों हासिबजों मोखाङाव जारि जारि होसो जासिगोन नामा साननो गोनाङाबो बे बिथांमोना बिराद गुरुत्व लादों बिराद माने ओरैबादि प्रग्राम लादों ओरैबादि माने खामानिखौ मावदों नाथाय डियार नाब्ला एनडिबिनि फाउन्डार रन्जन दैमारि सारखौ लोगो हमनो थाखाय मोनसेबो टाइम गैया नोंसोर खुगाजों बुंफ्लामलाय मा जानोब्रा दानि बोथोरा बिगियान जुग दानि बोथोरा साइन्स जुग नोंथांमोननि एक्टिंखौ मिन्थिनो हायै रावबो गैला नोंथांमोननि बाहायनाखौ मिन्थिनो गैयै बाखि गैला बे हिसाबैनो इउपिपिएलआ जिर' जानो फैगासिनो दङ आरो इउपिपिएलआ बुंनो थाङोबा इउपिपिएल सरकारा मोनसे दावदै गलासो दावदै गला जाय दाउ बिमाया बिदैखौ दैदों नाथाय गोग्गो फिसा खुंनो हायैनि थाखाय बे दाउ बिमाया दिखारजों दै बानानि फेंफोनाजों नोंसोरनो बुंदोंमोन दै बानानि फेंफोनायाव बाज्रुमनो दिनै खारलांजोब्बाय आरो नोंसोर आवगायनो हाला सारमोन जिबनावबो आवगायनो हाया जोंनि गाबनायाबो नांगोन सोरनिबा गाबनायाबो नांगोन मिन्थिबाय आं दाख्लै थांनो हायासै कर्टआव जुननि 18आवमोन आरो नेक्स्ट कर्ट डेटआ जुलाइनि 28आव दङ मिन्थिबाय नोंसोर सुखुयै गोजोन खुसि बिटिआरनि फैसाखौ देख्ल' नोंसोरल' जाबाय थाबा जायाना जागोन नामा मालाबाबो जाया साफ्रोमबो रायजो राजाफ्रा नोंथांमोनखौ मिन्थिगौ थगायसुला पलिटिकेल पार्टि होननानै सोर बुंनो हागोन बबे जायगायाव बुंनो हागोन थगायसुलाया मालाबाबो बाथ्राखौ बुंनो हाया नाथाय जोंनि बिटिसि हालामावहाय इउपिपिएलखौ थगायसुला होननानै बुंनो हायो बेखिनियानो आङो जोबथारनायाव मोनसेल' खोथा बुंगोन मानो होनना बुंबा एनडिबिल' बे एकर्डखौ लादों ना इउपिपिएल' एकर्डखौ लादों आबसुआ लादोंना लायाखै दा आबसुआ लादोंब्ला साननो गोनाङा बेनो एनडिबिआ दिनै एकर्ड लानायजों लोगोसे डिसपेन्ड जादों इउपिपिएलआ दिनै डिसपेन्ड जादों नाथाय आबसु हिसाबै बर' जाथियानो दिनै बिथांमोनखौ फोथांनानै दङ जोंबो एनडिबि हिसाबै बिथांमोनखौ फोथांनानै दङ नाथाय बिथांमोननि उद्देश्यआ आलदा जागासिनो दङ होननानै जों हमनो मोनगासिनो दङ बे हिसाबै मानाव गेदेर दिपेन बर' आबसुनि फरायसा आफादनि सिनस्रि बिथांखौ आं खावलायहरगोन बिथाङा जेरैखि जाया मानो डियार नाब्ला रन्जन दैमारि सारखौ लोगो हमनांगौ मिडियानि गेजेरजों आरो नङाबा फरायसा आफाद होननानै नोंथांखौ गनायनाय नङा रायजो राजाफ्रा बेखिनिखौ आङो स्पष्ट बुंबाय दिनै